खुलुमबाय, आं लिसा नार्जारी। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 7 मार्च 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल स्लेम द स्केम डे महरै फालिनाय जायो। नेशनेल स्लेम द स्केम डेखौ 7 मार्च खालि फालिनाय जायो। बेनि थांखिया थगायनायफोरनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनाय आरो सुबुंफोरखौ बेफोरखौ सिनायनो आरो बेजों जुजिनो थाखाय आगजुफोरजों थागथियारि खालामनाय। एफटिसिआ थगायनायनि 2.4 कौटिनि बांसिन रिपर्ट मोनदोंमोन आरो दिनैनि सानावनो गुलाम नबी आजाद बिथाङा जोनोम मोनदोंमोन। बिथाङा सासे भारतारि माहारियारि कंग्रेसनि भारतारि राजखान्थिगिरि आरो सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रिमोन। बिथाङा इं 2021 मायथाइनि फेब्रुवारिसिम भारतारि संसदनि गोजौ सदनाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरि महरै हाबा मावदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल हस्पिटेलिस्ट डे, नेशनेल फ्लेपजेक डे आरो नेशनेल बी हेयर डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।